फुरा खाथि खागोन मोनथिगौना गांजेमा गोसोमरानि दाबिसा बिनि मन्थ्रफोरा बिराद खारहा खारहा गोजा खाथिबाथ' मोजाङानो दिनै नुदे बेसेबा खारहा खारहा फुक मारिखादों नोङो टेनसनखौनो लानाङा गांजेमा गोसोमरानि फुरा खाथि खागोन खाथि मारगोन ना मादै हा आं बुंदों दा नों टेनसनखौनो खालामनाङा नो माइ थाबिसा बाबा माबाना फुरा खारहा मन्थ्र मारिदों ना माने फुरा गाननाय लोगो लोगोनो खाथिनि बायसि मन्थ्र मारिना हो बाबा नोङो टेनसन लानाङा माइ आंनि थाबिसफोरा बयनियावबो खाथिखायो गथ' न'खर गावस्रालायनायखौनो आङो जरायफिनना होबाय नोङो जेबो टेनसन लानाङा माइ माथ्र नोङो आंनो 8,000 फैसाखौ होबानो जाबाय माने थाबिसनि दामखौ ओमफ्राय माइ नोङो बे थाबिसखौ जानजियावसो गान दे जागोन दे बाबा ओमफ्राय बाबा आं बे थाबिसखौ गाननाय लोगो लोगोनो फाग्ला जाखागोन ना आंनि थाखाय गाननाय लोगो लोगोनो नोंनि फारसे साननाय फैगोन बिहा ओमफ्राय बिदिनो लासै लासै नोंखौ 10 दिनसोनि उनाव मोजां मोनलांग्रा जाथारगोन मा बाबा गाननाय लोगो लोगोनो मानो खाथिया एसेबां 10 दिन नेबावनांगौ होनबा आङो खोनासं माइ नोङो बे थाबिसखौ गाननाय लोगो लोगोनो बियो नोंखौ गोसोखांबाय थागोन ओमफ्राय बिदिनो लासै लासै 10 दिनसोनि उनाव फुरा गोसोथोलांग्रा जागोन बिदि नङा दि गाननाय लोगो लोगोनो नोंखौ गोसोथोगोन थेवब्लाबो नोङो टेनसन खालामनाङा 10 दिनाव फुरा नोंखौ फुरा गोसोथोगोन नोंखौ आइ लाभ इउ होनना लाथारगोन बियो ओमफ्राय माइ नोङो मोनसे खोथा गोसोआव लाखि बे थाबिसखौ नोङो मालाबाबो खोमानाङा ओमफ्राय खुना दोनफ्लांबालाय मालाबा दसे सम खुना दोननो हागोन 1 घन्टासो बिनि बारा हानाय नङा दै माइ मोनसेल' खोथा गोसोआव लाखि नों जेराव गानना लादों बेयावनो गानना लाबाय था हागौबा नोङो खुनाङायानो बेखौ खेबसेबो आरोथ' भुलावबो बेखौ खोमाना लानाङा दै बाबा बे थाबिसा जुदि बायसान्स गोमायोबा होमबानिया आंखौ मा सेंग्राया गोसोथोआ जाफिनगोन आरो ना औ नोंखौ इसेबो मोजांखौनो मोननाय नङा बियो बेनिखायनो भुलावबो नोङो बे थाबिसखौ खोमाना लानाङा दै माइ आं बुंना दोनखाबाय जै नोङो थाबिसखौ खोमाना लाबाय बै दिनखालिनो नोंखौ बियो सेस इसेबो नायनो हानाय नङा इसेबो सुखुनाय नङा नोंखौ खोमाना लानाङा नोङो गांजेमा गोसोमरानि मोनथिगौना मोजाङै गानना ला जानजियाव जागोन दे आङो मोजाङै खाना लागोन ओमफ्राय दिरुंबो हरखादों माथो नोङो बाबा बे दिरुंजोंनो खाना लानो हागोन ना आङो गोदान माबाफोर लाइलनफोरजों हागोन नामा नाङा नैबे आं हरनायजोंनो खाना ला मोजाङै एकदम फुरा माबा दै टाइटखा खुन्दुङा दे बाबा खाथिबाथ' बेसेबां मोजां जागोन आंनि सिमांफोरा फुरा जागोन आरो ना बाबा थाबिसा जुदि खाथियोना आं नोंखौ खुलुमफैगोन दे बाबा जागोन माइ खुलुमफैनो हागोन दे आरो नों टेनसन लानाङा माइ आंनि थाबिसा खाथियालासिनो थानो बै मायानो मोनथिगौ न' माइ गांजेमा गोसोमरानि बाबानि थाबिसफोरा डेन्जार खारहा जायो फुरा खाथिखायो बाबा आं जायखौबा सेंग्राखौ मोजां मोनोना बे सेंग्राया आंखौ मोजांखौनो मोनथारा नाथाय आङो नांथारगौ दा बाबा बे सेंग्राखौ बेनोथ' नै बे थाबिसखौ हरबायना नों जेबो टेनसन लानाङा माइ फुरा नोंनि थाखाय दिबाना जागोन बियो आइ लाभ इउ होनथारगोन नोंखौ बियो 10 दिनाव ओमफ्राय बाबा माबा आं खौसे थाबिसबो मोनगोन नामा बिदि थाबिस होआ दे आं माइ माथ्र आङो गोसोथोलायनायल' होयो आं खौसेनि थाबिसबो नांगौमोनहाय बाबा मानोना आङो आंनि हौवाखौ इसेबो सैया बोराय नांगांगांथार बाबा नोंनिख्रुइबो बोराय जागोन बिदिसो जाहैबाय खोथाया औलै बाबा एकदम जोंहायानो आंखौ गाब्रा हाबा हरथारदों आंनो नाङायानो आं बैसोआनो जायाखैथ' बाबा जेबो आं 25 बोसोरानो जायाखै ओमफ्राय आंना हौवाया बोरायथार एकदम 50 बोसोरनिबो बारबाय खानायफोरानो मोनजोब्बाय दे नोङो जिखिजाया टेनसन लानाङा माइ नोंखौ बै सेंग्रायानो आइ लाभ इउ होनगोन आइ लाभ इउल' नङा नोंखौ डाइरेक्ट हाबा खालामनो नागिरखागोन नोङो थांमारसिगोन आरो ना औ सना थांसिगोन आङो थाङाबाबो जाया थाङाबाथाय अबेनिफ्राय फैसा मोननो नोंखौ नागारना थांनोनो गोसो गैया नाथाय दा थाङाबाबो जाया बेनोथ' नों थांबा आं बोरै थागोन दे हारसिं माने आइयाबो दङ दिनै थेवब्लाबो आइयाथ' आंखौ बारा मोजांखौनो मोना आंजों मोजाङै रायज्लायनानै थाङा नों थांबा आं थानोनो सुखुनाय नङा औ लैथोस्रि आंबो नोंखौ नागारना थांनो इसेबो गोसो गैया
नाथाय दा थांनोबो नांगौ समबो जाबाय आरो थाङाबाबो जाया माथो खालामबावनो आरो जानो गैयिनि फिसा फैसा एसे थानायमोनबा जों न'आवनो दखान होनो हागौमोन ना लामायाव नङाबा बेयाव नङाबाबो सगोफोराव गेलामाल दखानखौनो होनो हागौमोन बेखौनोथ' सानदों आं सना एबारनिफ्राय आङो फैसाफोरखौ एसे मोजाङै जमायनांसिगोन ओमफ्राय फैसाफोरखौ एसे जमायनानै दखानखौनो होनायानो मोजां जागोन ना होमबानिया आङो न'आवबो थानो मोनगोन औलै माने आं नों गैयाबा थानोनो सुखुवा मिथिगौ ना बिराद बोरैबा मोनथारो नंमारगौ दे एबारनिफ्राय नोङो दखानखौनो माथा मारिदो औ सना दखानखौनो माथा मारिनांसिगोन आंबो नोंसोरखौ नागारनानै बेसे दिनथ' थाबाय थादों आं बाहेराव गोसोआनो जाया न'थिंजायल' फैनो गोसो जायो र' ओमफ्राय मोनसे बाथ्रा आं थांबाथाय बे आइयाना बिजुलिजों रायज्लायनोबो हानाय आरो बिजुलिखौ न'आव लाबोनोबो हानाय नोङो एसे थाल लाबाय था बेफोरबायदि मानसिफोरखौ न'आव हाबनो होनाङा सुनिसो बेफोर मानसिफोरा हाजार बिनानावबाबो आं बेखौ इसेबो माबायानो गैला अननायानो गैला बेनि फारसे बेनोथ' दा आइया नों थांबाथाय रायज्लायखुमागोनसो नामायबा मिथिला आरो रायज्लायनो होनाङा डाइरेक्ट आंनो खिन्थाखा जुदि बियो बिजुलिजों रायज्लायोबा बेखौ फैनो होयोना न'आव बेखौबो थांनो हो बिमा होननासो आं बेखौ निमाहा होदों मिथिगौना नङाबा आं बेखौबो निमाहाखौनो होनाय नङामोन सानैबो बिमा फिसा लोगो नांनानै जोंनि संसारखौ सिफायनो नागिरदोंमोन बिसोरो रामोनदा एबारनिफ्राय नोङो बिसोरनि खोथा लानांला दे बिसोरो माबा मोनसे लागायना होबाबो नों मालाबाबो लानांला फुलावबो लायालै सना आं मालाबाबो लाला बिसोरनि खोथा जालांबाय आं बेफोरबायदि जाला खालि आङो नोंनि खोथाखौल' फोथायगोन आङो सान्दुं दुंनायावनो जिफोरखौ सुना लानि र' माने थांखालि गानना थांनांगोन ना आंथ' समफोरनो थांगोन सानदों समफोरनो थांसै होमबा औ गाबोन सानसेखौ थानानै थांसै आयु होमबा गाबोन सानसेल'सै औ सना गाबोन सानसेल'सै आं सुहैनि र' नाङा दे नों सुना आं सुना नै नोङो सुनो नाङा दे दहायनिफ्राय नोङो बेसेबा खामानि मावगासिनो एसेबां गरमाव ओंखाम संगासिनो अराव खम गरम मोनदों नोङो नाङा दे नोङो दसे जिरायथ'नाय आङो सुहैनि र' हागोनलै आङो नाङा नों दसे जिराय दहायनिफ्रायनो एसेबां खामानि मावगासिनो बे गरम आखायाव दे एसे जिरायनाय आं सुहैनि र' आयु थारैनो रामोनदाया थांमारसिगोन गाबोन सानसेल' थानो मोनसिगोन बेजों बियो न'आव गैयाबाथाय थानोनो सुखुथारा आङो गोसोखांबाय थायो बेसेबा दा थाङाबाबो जाया बा गांजेमा गोसोब्राय थारैनो नोङो अनसुमाया आंखौ गोसथोनायनि थाबिसखौ गाननो हामारबाय आरोना बोरायनिफ्राय फैसा लानानै आङो अनसुमानि हिनजाव जानो मोनसिगोन बारा दिन गैला आयै नोङो एबार सेंग्रा जाबायसो मोनसिगोन ओमफ्राय दाथ' आङो थाबिसखौ गानबाय र' गाननाया माथो बाबासिया थाबिसखौ गाननाय लोगो लोगो नोंखौ गोसोखांगोन होनदोंमोन अबावथ' गोसोखांदोंबा आंखौ मानो फन हराखै ना धकेबासोलै बाल आयु बिदिबा आंहा फैसा ओरैनो थांगाजोबगोनहाय 10,000 मानि थाबिसनि दामानो 8,000 मानि ओमफ्राय माबा समबारनि मादैनोबोथ' 2,000 मानि होदों आङो बेथिंजाय गारि भारा जानाय लोंनाय खरसा बेफोरलाय आरो 11,000सोआनो थांदों नङा दा गोसोखांदोंबालाय मानो फन हराखै आंनो अनसुमा सनाया ना लाजिदों आंखौ बोरायानो बुंखादोंना बै बाबाजियानो जेनेबा दिनै गोसोसो खांगोन गाननाय लोगो लोगो गोसोखांगोन होनदों 10 दिनाव फुरा आंखौ आइ लाभ इउ होनना बुंगोन होनखादों बोराया र' नों टेनसन लानाङा गांजेमा गोसोमरानि नों मानो एसेबां टेनसन लादों मानो टेनसन लाया जानो आं अनसुमाखौ बिराद गोसोथोखायो बाल फाग्लि रखम आंनो नांगौहाय बालाखोनि आंनो नांथारगौ अनसुमाखौ हे इसोर भगबान आङो ना अनसुमाखौ मोनबा फुजा होगोन नोंसोरनो मिथिबाय बुट आपेल आंगुर थालिर एकदम गासैबो फिथाइ सामथाइखौ होनानै आं नोंसोरनो फुजा बावगोन दे भगबानफोर माथ्र नोंसोर दा आंखौ अनसुमाया गोसथोनायल' खालामना हो अनसुमाखौ आंखौ मोनहो गांजेमा गोसोमरानि ओंखाम मोनबाय खुरनांसिगौ नामा आइया ओइ गांजेमा गोसोमरानि मा सानबाय दङ जेबो सानाखै आयै ओंखाम मोनबाय औ जानोसैबा खुरना होनोसै आङो जाथ'आरै दसे उनाव जागोन ओमफ्राय आयै अनसुमा भागिनखौ नोङोलाय बोरै मोनो मानसिखौ मोजां मोनना मोना मोजां गथ'आलाय आइयाबो मोजां मोनो र' मा जादों बेलाय जेबो जायाखै आयै माने आंखौ ओजों थाबाथाय खामानि मावनायफोराव बिराद हेल्प खालामोसो बिराद मोजां गथ'आनो भागिना मोजाङानो गथ'आ ओमफ्राय दा नोंसोरनि न'आव थालाबा हो थालाय मानोना बिसोर बिमाया हासिसि दसेसो मोनोहाय बेनिखायनो लिंबाय थायो बेनिखायनो दा थांबाय
दे थांथो दे मालाय औ दे ओंखामा आङो खुरनानै होनसै जानोबा थांनाय नों जाहैग्रोनाय आं जाथ'वा दे होमबालाय जायाबालाय माताश्री अनसुमाया नोंनि बिजामादै जासिगोन मोजांथ'र' आंनि अनसुमा सनाया बेसेबां मोजां बिदिखौथ' आं बेनि थाखाय फाग्ला थंगालाबायसेबो नङा मानसिया बिथिंजाय एसेबां खामानि मावना होयो बा जायबा बेनि खाफालाव दङ बिराद भाग्य गोनां जागोन दे बिनि खाफालाव आंनो दङ आं मिथिगौ आंनो दं आंनि अनगा रावबो गैया बिनि खाफालाव अनलि आंल' दङ आंनि अनगा जुदि सोरबा गुबुन हिन्जाव दंना बिनि खाफालाव आं बै हिन्जावखौ नागारा बुथारगोन बाला अनसुमायाना बे बुहुमाव आंनि थाखायसो जोनोम जादों आरो आंबो बिनि थाखायसो जोनोम जादों जिखिजाया भगबान अनसुमाया आंखौ गोसोथोयोदि थाबिसाजों खाथियोदि इसोर भगबान आं बिराद टेनसन दा खाथियाबाबाल एकदम अजाबारिखौ थांनानै थख्लायगोनलै खर'आव रागा जोंबाथाय बाल आं बिराद रागा जोंग्रा जादों आं गांजेमा गोसोम रानि आनैखौ मानो गोसोखांबाय दङ दिनै मानो दहायनिफ्रायनो गोसोखांगासिनो आं गोसोखांफ्लांबाय दङ आरो आनैखौ दिनै आं मानो रागा जोङाखै ओरैनोबाथ' आङो आनैखौ गोसोखांबानो रागा जोङो दिनै मानो रागा जोङाखै आङो मा जामारदों आंहा आनैनि थाखाय मा जामारदों आरो माबा आनैजों बिराद रायज्लायनो लुबैदों आं फन हरनानै रायज्लायनोसो लुबैबाय आं दा नाथाय नाङा दे बेखौ आं मा होनना फैदोंमोन आरो बेजोंथ' एसे बोरैबा जाखाबायना आङो नाङा दे हाजार गोसोखांबाबो रायज्लायनो लुबैबाबो आं बिदिनो थागोन हरा थेवब्लाबो आं मालाबाबो हरा फन सम नङा आं आनैखौ मालाबाबो बेफोरबायदि गोसोखांबाय थायामोन आरो गोसोखांबाबो रागा जोंनाल' खाङोमोन आङो दिनै नाथाय मानो रागा जोङाखै आं आनैखौ मानो गोसोखांबाय दङ मानो रायज्लायनो लुबैदों दा बिजों फाग्लासो जाबाय नामा आंलाय थांनो लुबैदोंलै आनैया आङो नोंसोरजों रायज्लायनोबो लुबैदों नाथाय नों आरो आंखौ बिदि गोसोथोबा आं बोरै थांनो लाजिनाय मोनोना आनै नाथाय नोंजों हाजार नांज्लायना फैबाबो मानो दि नोंखौ आं दिनै रागा जोङाखै मानो दि थांनो लुबैदों दा बेखौसो हमनो हायाखै नों जुदि आंखौ बेफोरबायदि बुङामोनबा आं दा नोंसानाव थांगौमोन ना आनै ओरैबायदि थांनो लुबैदों दा नोंसानियाव थांनानै नोंजों रायज्लायनो लुबैदों मिथिगौ ना आनै दा आरो बोरै थांनो आयाबोथ' थांनो होखानाय नङा आरो आंबो बोरै थांनो लाजिनायबो मोनो ओमफ्राय बाहेरावनो ओंखारलांसैलै माबा आनैखौसो गोसोखांफ्लांबाय थाबाय आं गोसोखाङा सानबाबो गोसोआव फैबाय थायो फाग्ला जामारबाय खोमालै आं नै बेरायनो थांसैलै लोगोफोरजोंनो बावगोन खोमा बेलाय आनैयासो माबा मेगन सिगाङाव जाखांफैबाय थादों मा जामारदों आं दिनै आं हमनानैनो मोनला थै थांसै आं थाबाय थाला दा आरो बाहेरावबो थांनो बोरै बिराद सान्दुं गोसा ओंखाम जाखांदोल'सोमोन आङो न'आवनो थानो सुखुवाखैलै आनै मोननियावसो थांनो लुबैदों दा बिराद थांनो लुबैथारदों दिनै बोरै थांनो दा बे आयाबो आरो सासे मानसिना थांबाबो आरो लिंहरबाय थागोन दे जि जाबाय आनैजों आङो बिदि गाज्रि जाना थाबाय थानो हानाय नङा आनैजों माथो होगोन आं आनैखौ थांबाबो बिदि गाज्रि जानानै थानो हायाना न'निनो मानसि आरो आमाइमोनाबो मा सानगोन जेनेबा बिदि माथो होआबा मा सानगोन बिसोरो